आं बुंखादों जे हाग्रामा महिलारि बिथाङा मसलपुराव दावदै गला जानो फैगोन आरो गमामायैनो बिथाङा दावदै गलाखौ जानानै थांबाय। दा बाखि खोथाखौ हाग्रामायासो मिन्थिसिगोन। आं होनदोंमोन सोरबा सुबुङा आं मसलपुर समस्तिनि बिपिएफ होननानै लानो हायोबा 100 जन जुदि बिदि मानसि जुदि ओंखारोबा आङो इउपिपिएल दोलोनिफ्रायनो रिजाइन होगोन होननानै बुंदोंमोन। खिन्थु गमामायैनो दिनै नुबाय सासेबो सुबुङा बेवहाय माने मसलपुरनि गैया। दुनियानि बायजोनि मानसि लाबोथिंनानै बहा खाथि खालानि रायजो राजाखौ बुथुमनानै लाबोनानै बिथाङा मसलपुर समस्तियाव जनानै आलाप सानाप बखिथिंगासिनो दङ। दा लासिंसिं बाथ्राया बेनो जे सासे एथ' गिदिर सुबुं जायखौ जोङो बिटिआरनि प्राक्तन चिफ होननानै बुङो, दिनै मसलपुरनि मानसिया बिथांखौ मुगै गारथारनानै दिनै रावबो बिथांखौ रिसिभ खालामनो थाखायबो दिनै नुजानायखौ जों नुनो मोनाखै। जों नायदोंमोन जोंनि गोबां माने लिडारफ्रा गासैबो बे मिथिङावनो दंफानानै नायगासिनो दङ। सोरखौबा सिनायगौबा नाय खमैयो जोंनि 100 200 जोंनि जे इउपिपिएल लिडारफोर बेयावनो गसंजोबनानै बिथांमोनखौ नायगासिनो दङ। गासैबो जोङो बिथांखौ रिसिपसन खालामनायाव खुनु पद्धतिनि जों खमिनि दोनाखै। खिन्थु जों रावखौबो सिनायनो हायैया जोंनि थाखाय दुर्भाग्यजनक। बेखायनो हाग्रामा बिथांखौ मैया बुंदोंमोन आं, नोंथाङा बेवहाय दावदै गला जानो फैगोन आरो बेबायदि माने जखारगिरि एक्टिभिटिजों नोंथाङा आरो बिटिआरआव फिन सासन खालामनो साननाय आरो गोहो बारायबोफिननो साननाय, बे साननायखौ आरो नोङो बे जिउआव आरो बेखौ नों गारदो, बे जानो हाला। आं बे खोथाखौ दिनै आरो फिन खेबसेबाव बिथांखौ दिनै रिपिट बे खोथाखौ बुंनाय जादों आरो आं जोबोद गोजोननाय मोनदों। मसलपुरनि रायजोखौ आं धन्यबाद होदों। दिनै आंनि खोथाखौ बिथांमोना लाखिदों। दिनै मोनसेबो गामिनिफ्राय रावबो सुबुङा दिनै बिथांजों दिनैनि मिलाव रावबो फैयाखै। देरहासार बसुमतारिया सासे लुभिया मानसि। बिथांनि जि केरेक्टार जों बयबो मिथिगौ। गोबां माने बिटिआरनि जेसेबां माने थाखा फैसानि हिसाब बे बिथांनावनो थायो। मानोना मोनसे समाव बिथांमोना थाखा फैदों होनबानो सेख'लि खालामलायनानै गावजों गाव खुन्दुं साप्लाय होनो थाखाय, खासि साप्लाय होनो थाखाय फैसा माखासेखौ हरसेयावनो भितरावनो सानसेनो रिसिभ, सानसेनो माने खतम खालामनायनि पलिसिया बे देरहासार मोननावनो दङ। जोंनाव गैया। खारन जोङो मैयाबो आं बुंदों जोंनि जि थाखा बिटिआरआव फैनाय जि 700-800 करोड़ थाखा, बे थाखाखौ जोङो सानै हयै बाहायगोन आरो बे फैसाखौ जोङो रायजोनि फैसा, आंनि आबौमोननि फैसा, आंनि आदामोननि फैसा, आंनि फंबायमोननि फैसा, आंनि आबौमोननि फैसा, आं गासैनोबो बे फैसाफोरखौ जों बिटिआर सरकारा दा नायबिजिर गावबा गावनि न'आव मोनहैनायनि जों बेबस्थाखौ खालामदों। बेखायनो बिथांमोना खर' गरम जाजोबदों। एथ'बां फैसाखौ मानो बिदि दोनथुमदों, मानो जाख्ल'आखै, मानो लुथियाखै बिटिआरखौ बिथांमोना साननानै फाग्ला जादों। आरो देरहासार बसुमतारिनि जि मेन्टेल स्टेटास बे आसलते बे रोखोमनिनो एखेबारे निम्न थाखोनि लुभिया मानसि। दुनियानि सापात बागान बानायथिंनानै दुनियानि माने फरेस्टनि हाखौ बिथाङा एनक्रच खालामजोबदों। दाखालिनि एसेम्बलि हाउसाव बिथाङा बे खनसे खोथाखौ मानिनानै लादों जे बिथांनाव गोबां माने साहा बागान दङ आरो हागौबा माने साहा बागानखौ माने जों बावैनो बिथांनि साहा बागानखौ जों एनक्रच खालामनो थांगासिनो दं आरोखि। गोजोनथाव खौरां, बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमा नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर्स श'रुमा सा बङाइगाव साफागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन।
लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमाव थांनानैबो नायनो हागोन।